खुलुमबाय बयखौबो लोगोसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय गोबाव जाबायमोन आं ब्लग होनो हायैया एसे बेस्थ'मोन ओमफ्राय नेट गैयै जायगायावसो दंफैयोमोन नालाय नोंथांमोननि भिडिअखौबो आं सापर्ट होनो हायाखै बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव सरि बियो ओमफ्राय नै दमासिनि पार्टि जादोंमोन आंबो न'आवसो फैदों ओमफ्राय न'नि गोजा बिसोर गासैबो ओमफ्राय न' खाथियावनो जादों नालाय ओमफ्राय आं दसे नायनो फैबाय आरोना भिडिअ लानायनि बिदि मतलब गैयामोन ओमफ्राय बिसिनि रंजानायखौ मोजां मोननानै आङो ससे भिडिअ खालामबाय आरोना मोजां मोनोब्ला नोंथांमोनाबो नायलांदो ভাল লাগে হাঁটতে